सन्टला सैमा बांग्रा आंनि अमाखौ खावनानै जाग्रा साला दानो होबावनो नामाहाय बारा बे मेगन थाइनैखौ ना बख्ल'नानै मार्बल गेलेगोन आं मार्बल बुबाव दुमफाव बुबाव मा जायगायाव बुवाखै नागिर बुबाव बाबा बेनो बुवाबाबो बेनो सैमानि लान्जाया जेबाबो खेंखाने नोंसिनावनो सलियो मिथिबाय थेवबो दुमफावआ बेरे बाहासो दुमफावखौ दांना लानाय माने दुमफावजों जोजाफिननाय मिथिबाय साला दाथ' जाखांबायना नोंसोरो जाखांनानै खिखांबायबो माथो होनबावनांगौ नोंसोरखौलाय दालाय ओइबारनिफ्राय आंनि मालावल' नोजोर होलाय नोंसोरखौ मा खालामो आं बेथ' जास्ट ट्रेलारसो र' अमा राजाखौबो खबर लाहैनि आं मोजांनो है अमा जानायनि मस्लाखौ दिहुनफिनजोबना होलांबायलै आच्छा बे अमा जानायनि खोथाखौनोथ' सोर खिन्थाखो पाक्का बे नारजि बुदानो खिन्थाथारदों बे हाफांनो खिन्थाबाय हाफाङा दुमफावनो खिन्थाबाय दुमफावा आंखौ खाम दामनाय बायदि दामफैबाय आच्छा नारजि बुदां नों बिदिसो र' नों नारजि बुदां लाव नारजि बुदां नारद मुनि मा होननाय जादों बेलाय ओइ नारजि बुदां मा हिनजाव बायदिलाय खुगाया नोंना मानो खिन्थानांगौ नों अमा जानायखौ आंखौसो दामना गालांबाय दुमफावा थिगसेनो आच्छा सन्टला दाय आंनिसो जाहैबाय आरो मा होनदों नों आंनि खुगाया हिनजाव खुगा नोंसोरना जुदि हौवा खुगाबा मानोथो नोंसोरो अमा बेदर आन्थाखौनो बायना जानो हायाखै मानोथो खावनानै जादों खावना जानायनि गोथावखौलाय मा मिन्थिनो नों नारजि बुदां बेदर खाना जानायनि गोथावानो बेलेग जायो मिन्थिबाय खिन्थु नोंसो मानो खिन्थानांगौ हाफांनो मानो खिन्थानांगौ नोंखौ लोगो हिसाबै जों खोन्थानाङा होनदोंमोन ना लोगोनि समाय जाहोबाय नैफोरलाय बहा खारखोलाय मानो खिन्थागोन नों गावखौनो राजा हरिचन्द्र बानायना लायोना नों राजा चन्द्र हरिचन्द्र नङालै नोङो राभनसो नों राभन आरो दिनैफ्राय मोनसे नाम होबावनोसै आं नोंनो हिनजाव खुगा मिथिबाय नारजि बुदां हिनजाव खुगा मा लागां गैयालै खुगाया जि गोसोआव फैदों बेखौनो बखिलाबायदों सामलायना खोथा बुंनोबा बुं मिथिबाय सन्टला गोदाव सोराव खोथा बुंहरलाबायनो आंनाव फन खालामनांलालै मिथिबाय आला आंहासो दाय जाहैबायना थाङै थुङै खोन्थायाबाबो दाय खोन्थाबाबो दाय जेरैबो दायलै आंनालाय साला नारजि बुदां साला गोसोथोनाय गार्लफ्रेन्डसो देरसिन ना लोगोनिख्रुइ बेजों जेबो जामारालै आंखौसो बुजा होमारबाय आंहाथ' दामजा गबायलै दुमफावजों एबार अमा राजायासो मा जासै र' कल खालामनां आच्छा बे सन्टलायालाय मा गाज्रि खौरां हरनो फन खालामनायखोब्रा बे फन खालामनाय माने गाज्रि खौरां हरनाय सन्टला मा बुं दुमफाव मोनहैबायना नोंना न'आव दुमफाव थांगासिनोमोनलै दुमफाव बेलाय मानो फैनांगौ जाखोब्रा आंनि न'आवलाय दुमफावा आंखौ खाम दामनाय बायदि दामना गालांबाय एबार नोंखौ गिटार दामनाय बायदि तारखौनो बस'जोबना फैयोनो नंमारब्रा पाक्की खबर ना फोथायाबा था जायखिजाया बिखुङाव थाव फोना थाबानो जाबाय आरो एसे दुमफावाथ' दा फैनानै दावराव खालामफैथारगोनलै मा जाबावगोनलै बे दाउ बिमा बायदि दा गदेर फैबाय थागोन दा जानाय नङालै माबा मोनसे खायदा बोरै खालामनांसिगोन मा राजा खुगायालाय माने एसे गिदिर जिखो मैदेरानो हाबलायलायनोसै नोंहालाय मा जादों मा राजा हाबायाथ' जोंना जाखांबाय दा आठमंगला थांनांगौना न'आव माला थांगोन आंलाय नोंनि आठमंगलायालाय मानो थांनांगौ जाखो नों हारसिं थांनो हाया नामा आठमंगलायाव हारसिं थाङो नामा हौवाजों थाङाबा मा गोदाव सोराव खोथा बुङो नोंलाय मा राजा गोसोमोन्दै खोनाबायना आंखौ नोङो जेरावबो लिंना मिथिबाय नों मा खालामो मा मायो थांलै सोर बांगाल हौवाजों थाङो सोर बैसां हौवाजों थाङो सोर गोरिया हौवाजों थाङो सोरजों थांलै आंनि खर'खौ सान्थि दोन एसे अमा राजा नोंसो आंखौ लाबोदों जबरजस्ति मिथिबाय आं फैनो होननानै फैयाखै आरो बिदि बुंबा जाया दायो मिथिबाय ना नों जाबाय आंनि हौवा आं जाबाय नोंनि हिनजाव आंग्रिमोन्दै साला बरफनि बिबार नोंखौ आं लाबोनायखाय नोंहा खर'आ बिराद गिदिर जाथारबाय नामाब्रा बोरैबा अनसननानै लाबोनायखाय बिराद अनद्रायनाय बायदि मोनदों नामाब्रा आंनि खर'आव जनानै खिनो लुबैदों नामा नों मा राजा नों जि बुङा मानो आं नोंनि हिनजाव मिथिबाय आरो आठमंगलाव गाबोन समफोरनि गेजेरावनो थांनांगौ मिथिबाय ना आं जेबो मिथिया अमा राजा दंबावोसो माथोलै जल्दि ओंखारबो न' सिङाव दख'ना गाननानै उन्दुना दं नामा बेलाय मानो बिदि बुंदों नोंखौ दा मा खालामबावनांगौ जाखोब्रा मा खायदा बोराय नागिरनो र' खायदा बोराय अमा राजा हिनजावनि दख'नाखौ गाननानै न' सिङाव दङ नामा आसामबो गानबाय नामा नों जल्दि ओंखारबो होनदों ना अमा राजा दिनै नोंनि मोखांखौ थाफ्लिखौ मोखाङावसो खालामनानै गालांगोन आं मिथिबाय आंनि मडेलबो बुनानै होहाय अमा राजाखौ हाबा जाबाबो सोलायनो रोंला साला माबा बांसिनसो फालतुसो जासिनबावबाय अमा राजा मा गन्दा सिङाव दंबाय दं जल्दि ओंखारबो नारि जाथिफ्रालाय मानसि होख्रावनो हायोब्रा बिसोर खुगायानि पावारानो बेलेगद्रायलै दा मावनानै गारबोआखै बे नोङो बेनिखायनो गाख्रबफैदों दा मैया हराव दुमफावखौ एदावहैनायमोन नोंलाय खर'आव गं गोनां साला बांद्राय बुजिब्रायो मानो एदावनांगौ आंलाय दुमफावखौलाय अब्लालाय मानोथो बिबु जं होख्राव हरदों बेलाय आच्छा
बादोलै आंग्रोमोनदि बेफोरखौ नोंथ' हाथायखौ ओरैनो खिन्थियाखै माबा मोनसे दङ बेनिखायसो हाथाय खिन्थिदों देलाय मानो खिन्थादों खोन्था माबालै माबा आंखौ मोनसे हेल्प खालामदोब्रा मैया माने दुमफावनि अमाखौ खावनानै जाहैदोंमोनलै जोङो दुमफावनि अमाखौ खावनानै जादों खोनागोन एसे लासैब्रा बेनिखायनो नोंनिफ्राय हेल्प नांगौ प्लिज आं नों जेखौ थिनो बेखौनो मावगोन प्लिज बे खेबसेनिफ्राय आंखौ बासायदोलै होमबा नों आंजों आथिमंगलाव थांफागोन दा आथिमंगलाव थांफाबासो नोंखौ आं हेल्प होगोन थांफागोन थां आथिमंगलाव थांगोन आं थां जायखिजाया नों दुमफावखौल' हमथाहैदो थां अमा राजा दासो नांगौ जादों हिनजावखौ नङाबाथ' हिनजावखौ खबरानो गैया जादों लोंदों जेबो फात्ताखौनो लाया नङा होमबा इफोरखौ उनाव बखिबाय थानो हासिगोनलै इफोर उनाव जाबाय थागोन जायखिजाया बासायदोल' नों दिनै प्लिज दे ओमफ्राय दुमफावखौलाय मा बुंहैनांगौ आंलाय ओइ जाम्बि खोथायावनो दं माथो हौवानि थाखाय हिनजावफोरा जेबो दुखु दाहा बानस'जोबना लानो हायोनो माथो मालाबा दुर्गाबो जानो हायोनो कालिबो जानो हायोनो सरस्वतीबो जानो हायोनो लक्ष्मीबो जानो हायोनो माथो बेबायदि डायलग खोनादों आंलाय नोंबो बेबायदि रुप लादोंब्रा दुमफावआ गिना खारनायनि होमबाबो आइडिया मोनसे होदो आरो अमा राजा गैयालै अमा राजा बहाबा खारबाय होननानै बुं आरो अमानि खोथा सोंबाथाय बुं बमर'आसो देथारदोंनो बमर'आ होननानै बुं बमर'खौनो फानदेथार एकदम बमर'निल' खोथा बुं बमर'आनो देथारखादों बे अमाखौबो बमर'मासो देथारदों होमबा बेनिखायनो जोंहा एडभान्टेज मोनोब्रा एसे दाया खम जायो बमर'आनो देथारदोंबालाय जोंलाय माखायनो दे बुंहैदो नों माबा मोनसे थां आंग्रोमोनदो थां र' होमबा मानो गाख्रबाय थादों अमा राजाखौलाय अमा राजालाय अमा राजाजोंसो खोथा दं आंहा अमा राजाजों रायलायनायनि सिगां आंजों रायलाय मानो होनोबा आं अमा राजानि हिनजाव बेखौ बाला मालायसो नोंसोरनि साइड जादोंहाय हाबां आं ओरैनोसो होनदोंहाय दुमफाव नोंना हौवा मोजाङा आंनि अमाखौ खावनानै जाबाय मिथिबाय आंनि हौवायाल' जादों जाहैबाय नोंनि हौवाया जायाखै जादों सोर जाया आं गासिखौबो मिथिबाय दा नों अमा राजाखौल' दिहुनना होफै आंनो बहा दं बे बहा थाखुमाना दं बे दाया आंनि हौवा अमा राजानिल' नामा नोंसिनि हौवाफोराबोथ' जादों बै हाफांना साफां होनो बिनि हौवायाबोथ' जादों माथो बिनि न'आवसो लांलायलायना जाबावदों आरो नोंनि हौवा मोजां मोननाय बमर'आलाय बिसो देथारदोंनो माथो होमबा गावबा गावनि हौवाखौ बुङालासिनो आंनि हौवाखौसो बुंनो फैदों नोंसोरो लाजिथारा नामा नोंसोरलाय नोंनि हौवा अमा राजायासो लिडार दा बेसो आसल गावबुराया आंनि हौवाया लिडार जाबायब्ला नोंसिनि हौवाफोरालाय आंनि हौवानिलाय माने चेला जानांगौ बुजिखानाय रोंखानाय मानसिफोरालाय मानो अमा खावदों होनना मिथिखानानैलाय मानो देथारनांगौ मानो जाफानांगौ नोंसिनि हौवाया माने खोब मोजां मोनलोंबा मोनजाबा गासिबो हौवायानो एखे मिथिबाय आरो दंबावो नोंनाथ' जाद्रायासैना आंनि हौवायाथ' अमा खावबाय दे मानिबाय आङो बेनिफ्राय नोंनि हौवाया नोंनो होफैनाय अमाखौनो सिनायला आरो बेसो देथारबावबायनो आरो देथारखांनानै बै हाफांना साफांनि हौवाया बे एवबायनो होमबा दाया गासिनाबो एखेसो होमबा अमा राजाखौलाय मानो दों होसोबोदोंहाय होमबाबोथ' आइडियाखौ बेफोरबायदि गाज्रि होनाङाना बियो मालायनि अमाखौलाय मानो खावनो आइडिया होनांगौ आइडियालाय बयबो मोजां गाज्रि होनाय थाखायो आइडिया लाग्राफोराबो गाज्रि मिथिबाय आइडिया होग्रानिफ्राय आइडिया लाग्रा मानसिफ्रासो गाज्रि नोंसिना बे बमर'आसो बांसिन दाय दं अमा देथारनाय मिथिबाय आंनि हौवा अमा राजाखौ बारा खोथा बुंबाय थानाङाहाय बेयाव मोनदों होननानै अमा राजाखौ दों होसोनो मोनदों होननानै अमा राजानि खिबु खारनो मोनदों होननानै अमा राजाखौ बुनो होसोनो बे सलिला अमा राजायाबो हाबा जाबाय हिनजाव मोनबाय मिथिबाय आं दं दा अमा राजानि जिउआव माबा मोनसे बुंनांगौबा माबा मोनसे जानांगौबा आंखौ बुं एबारनिफ्राय मिथिबायना ओइ थिंगिनिनो मोनदों होननानै खुगाजों थेव बायगासिनो बियो हौवाया दाय मावदों हौवाखौ बुंनो गारनानै जोंखौसो उल्था दाय फोनांबावो आं मिथिया जायखिजाया अमाया बेसेबां गिदिरमोन बेबायदि सेम टु सेम अमाखौ होफैफिननांगौ बिसोर ज' लोगो नांनानै खिन्था अमा राजानो मिथिबाय सोरहा दुमफाव थांनोसै हिनजावाबो हौवानिसो लोगो खोनाबाय हांग्रोमोनदि अमाखौ फैसा खांनानै हरो ना बायनानै हरो हरफिनथारनांगौ नङाबा दिगदारसो जागोन मा खालाम गावबा गावनि हौवाफोरखौबो बुंथा आंनि हौवाखौल' बुंनानै लाब गैया थांदो ओंखारलांदो नोंनि न'आव जोङो जिरायनोबो फैयाखै जानोबो फैयाखै जानो फैनाय बायदि होखारनाङा जोंखौ मिथिबाय सोरहाय दुमफाव थाबाय थांला फैदो थांनोसै आयु माबायदि खुगा गोनां गोजाहाय इसोरलाय थांबायना इसोरो थांबाय हाथाया जोख्लोब अमा राजा नायनो बासोयो आं नोंनि हाथायखौ दे होमबालाय थांबायना बिसोरो औ थांबाय रायनो हरबाय आं थिगसेनो धन्यबादलै हांग्रोमोनदि धन्यबाद दाना बुंदो थांना थाङा आंजों आथिमंगलाव सोरखौबा लाना थांदोब्रा सोरखौबा लाना थांफादो माहाय अमा राजा आथिमंगलावनो सोरखौबा लाना थांनो हायो नामा हौवायासो थांनांगौ दा सन्तलाखौ थिनहरफागोन आं सन्तलाखौ लांना थांफा अमा राजा खर' गाज्रि हौवाखौ बेबायदि बेलेगखौ लांफालायनो हालायो नामा नोंसो थांनांगौ नों हाबा जाबाय नालाय नोंसो जेरैबो लेथालै नोङो हिनजाव मानसिजों बुजानायनिख्रुइथ' खमसिनबा बे लेथाया हिनजाव मानसिजों बुजानायब्ला माथो जागौमोन नोङो जाबाय बाहेरायाव एसे ओंखारलांनि आं जागोन दे उनफ्राव मा जायो नायनोसै माबायदिखा बे थांमारगोन ना थांमारा जाखो आथिमंगलावलाय आच्छा दुमफावआ दामखावजोबनासो गालांमारबाय होनबा नोंखौ नोंनालाय तारा दोंबेसे जखो नैबे अमा राजा फान्था गेलाखौ जानला मानला गोसोबानो दांनो हायो नामा ब्रा टिकेटसो दाननांगोन आंखौ दांनोबा टिकेटसो लानांगोन
सब खोथायानो नारजि बिदांसो जाबायना नारजि बिदांलाय मानो खोन्थानांगौब्रा औलै बे नारजि बिदां बाराद्रायलै साला सब खोथाखौनो जानाय लोंनाय खिनाय हासुनाय उन्दुनाय गरदनाय गासिखौबो हाफांनो खिन्थाहरजोबो मोनसेबो खोथा लाखोमाखाया बे नारजि बिदांखौ लिंहरनि र' थिगसे रायनो लिंहरनानै हेलौ नारजि बिदां जेरावखि थाया मानो जेथिं गैया मानो बे जोंनि आदायाव नुजाफैनांगौ गोख्रैनो हामबायसै गाबनांला आंखौ बिदि खालामबाय बमब्रमाया गावनो आंनो अमा होफैबाय गावनो देथारनानै जाबाय अमा लाबारखायनो अमाजोंनो थगायजाबाय जालाबो आं अमा समा दिनैनिफ्राय आइ दंबावो गाबनांला दे आं दायो अमा सेरसे बायनानै लायगोन नोंनि थाखाय आं जि गोथाव संनानै होगोन लाइ बिलाइजों दे एहेम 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 दुमफाव आंनि हनजाथाव नों जोंनि रुमाव फैदों इसेबां हिम्मत नङा बमब्र हो नों आंखौ थगायनानै आंनि खाथियाव फैबावदों नों इसेबां गोहो नों हो नोंखौ आं सरिलै दुमफाव आंखौ निमाहा होदोलै दुमफाव बोरैबा बाय मिस्टेकसो जाफ्लांदों बिनिखायनो आङो दिनै नोंनाव निमाहा बिनो फैदों नैबे अमा बेदरखौ आजावदो आं नोंनि थाखाय लाइ बिलाइजों जि फ्राय एवनानै लाना फैदों नोंथ' लाइ बिलाइजों जि गोथाव मोनो अमाखौ साला पापि बमब्र मा थैनो रोङि साला नोङो अमाजोंनो बुरखायफैबावलायबाय आंखौ आंनि गोसोजों नों अमाजोंनो गेलेबाय आरो नों अमाजोंनो बुरखायफैबावदों नों लाजिया नामा बिदि नङालै दुमफाव बिदि नङा आंबो मिन्थिथारामोन अमा राजा सन्थला मोनासो अमाखौ लांदों बेनिफ्राय आंखौ देथारनो होदों आंबो बारा मोजां सिनायस्लाबासैलै एसे हर जाबायबो नालाय आंखौ निमाहा होदोब्रा बे खेबाव दुमफाव नै आं नोंनो गलाब बिबारबो लाबोदो आजावदो अमा बेदरखौ आजावाबा गलाब बिबारखौनो आजावदोब्रा बालाबो गोजाव आं नोंनि बुंनायाव बालबो ना नोंनि गलाब बिबार बालाबो ना नोंनि अमा बेदर थां बहा थां नों आंनि गोसोआ थुला बायदि बिरला मिथिबाय दागा बायदि गथा गिलिरसो जासिगोन मिथिबाय ना थुला बायदि बिरग्रा नंदों अमा बेदर होबानो आङो गलिनो नै बालाबो गलि आं थैना थांबाबो अमा बेदर जालां अमा बेदरखौनो दिनैनिफ्राय हाफांलै मा जाबावनांगौ जाखो माथो दुमफावा आंखौ नायख्लिनासो थांबाय आच्छा बमब्रमा नोंहाबो गाव होफैनाय गिफ्टखौनो सिनायबाव आरो माबायदिलै नोङो बमब्र आं नोंखौ अननोबो ओंखारो राबजोंबो ओंखारनाय नोंनि आखलाबो जाया सम लाना मिथिबाय नों बुजायदोब्रा हाफां अननानै नों बिराद बुजिनो रोङो ना नोंबो नारजिनि नांदारनाय ना बेनिखायनो बुजायदोब्रा नोंनि बुजिनायाव गलिनोबो हागौ बोरैबा आथो नारजि बिदानि खोथाखौ बेहा मालाय अमा खामा लाबोनायखौ बेहालाय मानो जानांगौ है आं रागाजोंनो नारजि बिदांखौ ओइ थां नोंबो बेयाव थाबाय थानांला मिथिबायना नङाबा दुमफावा बांसिन दुखु मोनगोन थां मोजां जाबा खबर हरगोन आं आं एसे अननानै आराम अमा बेदर संना लाबोदोंमोन अमा बेदरखौबो लायासै गलाब बिबारखौबो लायासै ओइ बमब्र माला फैया नोंलाय मा खालामनो सोमस्रि दुमफावा आंखौ ब्रेकआप खालामबाय दुमफावा नोंखौ ब्रेकआप खालामबाय एसेबां थाब थो बुंनोब्रा एसेबां गोसो गोथारै मोजां मोनो आं अमा बेदर लालायना फैदों आं नै गलाब बिबार लालायना फैदों आंखौ जोगानासो थांबाय दुमफावनो नांलानो आंखौ बमब्र आं नोंनि दुखुखौ मिन्थिखादों आंबो बिदिनो जाबाय नालाय मानसिफ्रा सैथो मोजां मोननायखौ सिनायाहाय माथो खालामनो आरो दुखु जाबाय थानांला बमब्र मोजां जालांगोन आंहाबा दासो गोसोफोरखौ एसे रेजें मोनहां मोनदों थेवबो गोसोखौनो खांबाय थायो माथो अमा राजाखौ आरो बेलेग सेंग्रा फसायगोन ना फसायलायथाय आङो बेनोथ'लै बुजिया माथो जायखौ मोजां मोनो बे बुजिनो नागिरा औहाय नोंनि दुखुखौ नुनानै आंहाबो गाबनो ओंखारसोबायहाय मा अमा राजा नों मानो बिदि खालामखो अमा राजा नों आंखौ गारनानै बोरै थानो हाखो एसलै आंहासो दुखु जाबाय बेहासो आंनिफ्राय बांसिन दुखु जाना खिथिबायलै हामबायसै नोंनि दुखुआव आंबो गाबनोसो ओंखारलांबाय दुमफाव अमा राजा दुमफाव अमा राजा दुमफाव सना मानो बिदि अमा राजाया गाबनानैसो कम्पिटिसन सोलिलायगासिनो नामालै